खानायखौ आं रागा हामनानै बे खानाया ओरै गोलावनो हाया, खानाया मेगनाव आंहा गुसु जाबाय थादों अखा। आदसा, एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे आंनि रुगुं सिंनि गुवार बिखाजों अननाय आरो मोजां मोननायखौ नैबे गामला मोखांखौ लानानै स्राय बरायहरनाय जालायबाय। आग्लायसो जागोन। ओमफ्रायहाय जोङो दायो माने हिनजावजों आंजोंहाय माबा फिथोब लायनो नागिरदों। बै माबायाव सिगाङाव फिथोब जाहैदों। मानो गानो बोराय फिथोबखौ? आमाय मोननायनि। आमाय मोननायनि जाहैदों। आंनिथ' नङा, हिनजावनिसो। हिनजाव एसे आमाय मोननानै दं नामा होनो, ओंखायनो फिथोब लायनो नागिरदों आरोना रायजोफोर। ओइदै दा माने फिथोब गानबा राखाङो नामा होनो, फिथोब गानबा राखाङो नामा? राखाङो। हे। आमाय मोननाय। मा मा थायो बे फिथोब सिङावलाय? सिखिरि गोथै माबा गोथैसो थायो खोनादों, नों मिथिया मा मा थायो फिथोब सिङाव? थास' बथि थायो, हांगार थायो, आरो बेबा खि अमा खि थाजोबो। ओइदै, सैमा खि अमा खि थालाजोबो जाहैदों फिथोबाव। हाग्लासो जागोन। बाब, लामा ससे ओंखारबानो देलायनाय। बाब बाब बाब, लोमजानाया मालाबानो राखांबाय बिमा। मानसियानो माबा खिफि बेन्दों माबा बेन्दों रोदा गानलागासिनोसो दासान्दि। दिन मोनायाव उन्दुनायाव आइखां खिफिबाय थाखो ना खिफि बेन्दों रोदाया मोनामखो खुनु बुजिनो मोना आरोना आं रायजोफोर। दा जोंना बिमाया लरिगासिनोलाय रायजोफोर। बेरे फुंजानि जोंहा अयभासखा नालाय। जै आफा इसोर, नोंनो हिनजाव फिसा आफा शिब शम्भु भोलानाथ बाथौ बोराय, लामा ससे ओंखारबानो गावनि फिसा होनना नायनांगोन आफा इसोर। फैदो। हाब, सिन्देला माखौ गानलायखो? सेस खालारजोंसो समायोमोन। आयौ, बेफोरबायदि हिनजाव मोन नालाय मा नांगौ? जों मोदान लाजोबखायो आइखौबो। आइदै फाग्लाया दाखालि आंखौ लायबाय मोनाबिलि मोनाबिलि स्कुटिजों हाबाव ज्राव जाहैदों। हेल दालाङाव खर'खौ गहोदलाजोबनानै दं नै रायजोफोर। गोदान जोहैनांगौ। बहा थांखो? हाब्रुआव खोख्लैनानै बहा थांखोसो होनदों। बख'नो जाहैदों। नोंनो हाब्रुआव सख'बोदों आरो आंखौसो दाय होबावदों बिमा। आयु लोखि, फैदो दे, सालायदो, नङाबा आं सालायनोसै ना नों सालायगोन? बा, दबायाव लानानै गोदोनि बक्सिं गेलेग्रा प्लेयारसोलै, देन्जारसो, रावखौबो गिखाया। बेखौ आंखौनो जोंबा बुसिबनो नागिरो। बिमा, दिनै मानो नोंखौ जाथिं थिं जाब्रें ब्रें नुखांलाय? हेलमेट नाङालै बे लामा ससेयाव, हेलमेट नाङा बिमा, हेलमेट नाङा, हेलमेट नाङा। बिबार बारि सेर सेर बिराद समाय माथो बिमा। जागालि हाइ पावार नुसैलाय माथो। फैदो, आं दर खेवना होनोसै बिमा। मे कामिं मेदाम होनलायलायनोसै ओरै नारनाय दरखौहाय। फाग्लिखौ अमा थावख्रि नुखायो। ओइस, खुलुम खुलुम। बिसास गैयालै हिनजावफोरनि गाज्रि साननायजों। गोदोनि बुलेट साखुग्रा नालाय। आं बा, हिनजाव सालायनायावसो गाखोनांगौलै, खोथा गैया। जय इसोर बा बिस्वकर्मा। थ' बिमा, लागायना हो। This is our boundary गाइसमोन जालायबावदो। बोरमायालाय मा जाखो? मालाय सेरें लाबानो जायोना। लागाव फाग्लिनि खानाया हेड एन्ड शल्डार सेसा सेम्फु खैसिं थैस। मा मा सेम्फु नोमाजों ला नोङो बेलाय? बेबायदि हाब्रुजों लानायाव दाखालि ज्राव गोलैदों आरोना बे रायजोफोर। आयदै फाग्लि, खानाया बे खानाया ओइ, खानाया मेगनाव हाबफैजोब्बाय आंनाव डिस्टार्ब। खानाया मेगनाव हाबफैगासिनो दं आरोना रायजोफोर। खानायखौ आखाइ हमै हमै नोङो दामोसा सना, बारेबा गोसा गाबलांगोन लोगोसे एदावगोन। आबैया नाहरलायदों। ओइदै नोंनि खानायखौ आं रागा हामनानै बे खानाया ओरै गोलावनो हाया, खानाया मेगनाव आंहा गुसु जाबाय थादों। हाब, आगै गामि नुहुरनायनि आबागङाव सिमा गोनां हला लैला आगै सिना लैला बेदोंनि आबागंनि खामाना सिथा लैला। फाग्लिया खिफिखोना माखोब्रा? मा मुदुमफुल मोनामनाय मोनखो आंलाय? बिमा, खिफिखोना माखो आंलाय? नेचारेल भिउ, वाव, बसकाटा रास्ता आरोना रायजोफोर। गोदान लाजोबखायोदां नङा रायजोफोर हिनजावा। बिमा, दिनै मानो नोंखौ गोमोस्लिउ नुखो आंलाय होननायसै जानोसै। थावाथ' सब समाय थिंखि फुल थाखायो जोंना, नङा बिमा? जोबगौबानो गैला लामायाव। ओमफ्राय दा जोंना बाजै रमिला गारिखौ साखावबोगौ आरोना। नैबे जाहैबाय बाजै रमिला। ओमफ्राय जोंहा दा फिसौ लायनानै जोंहा सफैफिनबाय आरोना रायजोफोर। दा माने गामियाव हाबफैदों आरोना, थाइजौ लांनो, थाइजौ खाजि जानो बिदों जोंहा आब' सन्थ'सिया। ओंखायनो फानथिया हाथारलां। दालिन जागोन ना दालिन दोन थिलायलांबाय। दानलिनो जाहैदों। लामाखौ नायदो नों, सालायनो रोङाबा मानो सालायो? मानो आवगायो? मानो आवग्रियो? सेंग्रा गोसो एदावगोन, नोंनि थिखिनिखौ आं बुखुगोन। सायो होनबाय आंना मा। दा फिथोब लायनानै जों गामि फारसे हाबफैफिनबाय आरोना बिमा। मोजां होनगोन आं मिथिबाय। आं दिनै दिनै फागोला खर' सानाय मानसिया बिदि माथाजों दाउला दा खोलैगोन आं, मिथिबाय। दाउला सौलाय खोलै, आंहालाय जेबो थांखाया। खोख्लैनो जाहैदों, खोख्लैबावसै आंखौ फिसौ बारहुरलाबायना हगारला हरलाबायसै आङो। सालायनोबो हागौ, फिथिंबो हाया, फिथिं नैबे बनजों ज्राव होनानै। होनब्ला होनदों ना। इसो। औ। दे फिथिं बिमा, थाइजौ हानोसै जोंहा। थाइजौ हानैगोन औ, थाइजौ हानोसै आरोना जोंहा दा रायजोफोर। थाइजौ खाजि जानांगौलै मल मलनो। आं मोनजाया। नोंहाथ' मोनजाया, खोलियालाय बहा मोनजानो? आं दिनै दिनै फागोला आंनि बारिजों हानोसै आरोना। गलांगोन मागोन मोजां। अबाबो अरजायालै, अबाबो अरजाया। अबाबो अरजाया, अबाबो अरजाया। फाग्लासो जागोनहाय बे। स' नायनाया नायदो खहे थाइजौ। थाइजौ हानैनो। थाइजौ हानो नागिरदों आरोना। आयौलै। नैबे आंनि बारि, मिथिखायो नोंथांमोना, डाबल डाबल नुखाबाय। गैया। ओमफ्राय बैयावसो दंमोनलै थाइजौआ, दंना गैयाथाय लागा बय सोरला। मा जानायनि फाग्ला बायदि। जोंनाथ' देन्जारसो गारिया, बिदियावसो सालायखायो नालाय, खिनायावनो लाङो आङो। हरैबाथ' थाइजौआनो थाइसेबो गैया, थाइजौआनो थाइसेबो गैया माथो बिमा। गाखोला नोंगोन गारि। गाखोला गैला, हनै दैखरफ्रा बोरायग्लुंजोब्बाय सेस सेस लागाव। बेफोरबायदि फायखानायावलाय सोर फाग्ला खिबावोसि मुदाजों नुजालायनाय। थाइजौआनो देग्लाय थाइसेबो थायाखै माथो बेना। माने आंनि बारियाव फैदोंमोन आरोना रायजोफोर, ओमफ्राय थाइजौआनो गैया। बिमा, माथो थाइजौआनो गैया? हाब, माथो नोंखौ आंनि बारियावसो थाबासो समायगौमोनलै, औवासुं बारियाव देखुनानै नै बेखायनो सेसा थाग्रासो जाजोब्बाय जायगायानो। बै बिफाङाव फानसै नामा जोंहा स्रोदनो? बिमामोन खोन्थाला, फैसाबो सानैजों लानोसै, ओमफ्राय बै साव मोननैखौ फाननानै ना मा होनो? थाइजौ नायबाय, थाइजौबो गैया, बालबो गैया। हरै नायफिननो नागिरलायबाय आरोना जों रायजोफोर। दा जेरैखिजाया दिनै नागिरनाबाबो दिहुनगोन आरोना थाइजौखौ जोङो। सोरनाव दं थाइजौआथ'? दा बायदियाव नोंखौ रोङाब्ला एन्जर मुलिखौनो लोंथारगोन आं। मानसियानो आंजों थाफानो समाया, गुफुरसिन गैया गोसोमसिन। मानसिखौ। फाग्लिखौ नायलाय। उल्थां फाल्थां बोरैबा बुलाजोब्बाय। हजं नुखायो नालाय मानसिखौ आयखौबो। आयौ, माने जोंनि बिमादै जायो आरोना, खुनु थाफानो समाया आयखौबो। आंनि हिनजावजों थाफानो समाय गैया, अनदेदे सोमखेखे। सोबागोनसो आङो जानो जों बुरिबायना जोंहा। बेबो बुरै नङा नुनाया, बांलाबारिनि सासे बिराद मोजां सिख्लासो बियो। बाब देलायनांगौ नङा बिमा? फाग्लिनि खहाया फिथोब।